लोगोफोर जा दिनै हाल जांख्रा नै दिनैनिफ्राय फोथाराव ओंखारनो मोनला सावरिफोरनो सा लाबोदों नै मानसिफोर लोगो नागिरना सावरि नागिरना मोनैनि न'नि जागायदों दिनैनिफ्राय फोथाराव ओंखारनो मोनला जोंहा जोब्बाय लोगोफोर नै गोजांनानै अखा सिजा सिजा गगा मोननायखाय माबायदि फिटिं गाना दं नालाय आङो माथोआनो जाला नै मानसिफोरा जोंहानो मानसिफोरनि माइ गायनायखौ नायनोबा न'नि गोजा सावरि जोंहा दिनै दब्लायनैल'सै जोबसिगोन भिडिअ खालामना लानो आं र' Agak-agak habis pun deh. Salengre, tak kain agen. Hatarsigan deh, hatarsigan. Tap-tapnya. Gaitar lah jebay nih.